न'निफ्राय ससे थाबायनांगौ आरोना बेटारि गाखोनो थाबायगासिनो गारि हाबजाया लामाया बिसा हांग्रायनाय दंना नैबेवहाय बेनि थाखायनो गेदा गेदि
ओरैनो गंसेयाव गैया दा बायदियावबाथाय मोनलाबाय नागिरो दै जोबनै बिसिना लामायानो आवखंसोना लेथ्राबारि हजोंसो फैदों आङो नोंसिनाव नायगोन दैया लामाया हाब्रुजोब बिसिना मारैबा बरिं मोननायखाय आङो बेरायनो होननासो फैदों बाल बिसिनाव ओमफ्राय दाना खानाय हास'हैजानो थांनो होननानै लेंबावबाय थाङोनो होदो गथ' गाखोनाय मानि बेस्थ' मबाइल सोर लागासिनो खोना सोरनाव हास'हैजानो खानाया एफा गोलाव लावखानाय खानायखौनो हास'थिनो दे आं आरो अननानै हास'आ गाज्रि जाबाबो लायो आंहानो मालाय खानाय हास'जानो गिदों लासिंसिं जाहैखानोसैमोन आयौ सेन्देल गोदानखौ गानलासै फुराना गानलांनायाव फागोन साननानै गजोबसिगोन सार गरम आयौ दिनै गेलेजोब्बाय आङो दा गंसेनिफ्राय साहा लोंखानानै थांनोसै आरो साहा फुदुंगासिनो दं लोंखांनानै हर थानो थिनदोंमोन ओमफ्राय हर थानो
आङो मालाबा थाफैनोसै दिनै थाथ'ला खानाय हास'नो होननानैसो लेंलांदोंमोन बियो आंखौ ओमफ्राय होनबाय आङो खानाय गोलावसो मोजां नुयो मानो हास'नांगौ होननानै ओमफ्राय दायो हास'बोआसै आरोना ओरैनो बिशाल मार्केट थांनानै फैबाय जेबो मोनबोआसै बिशाल मार्केटावबो मा होनो गरम बोथोरनि गस्लाफोर मोनगोन खोमा होननानै थांदोंमोन ओमफ्राय फसायनाय मोनासैना लाबोआसै आं ओंखारबाय नै आंहा गंसेनिफ्राय थादो दे लुदुमे नाहरलाय बाय बाय see you guys मालाबा लोगो मोनफिनगोन मालाय हामजोबबाय नै गोरलैलै जाबाय आंखौसो गिदिरसिन नुलायलांबाय बिनिफ्राय बिनानावानो मस्ति मालाय एक्सारसाइज जाथारबाय हाबनानै आंहासो जोब्बाय न'आव थायै थायै न'निफ्रायनो ओंखारनाय जाया नालाय ओंखायनो दिनै ओंखारबोदोंमोन आङो बिसिनाव बेरायनो होननानै मालाबा थांगोन गामिलाय थांसै मानसिफोरनि लामायाबो लेथ्रा नै बिसिनि लामाया देखायनांसिगौनि लामाया ओरैबायदि अबस्था गाज्रि दहाय फैनायाव बेटारिजोंसो फैदोंमोन आङो ओमफ्राय दा थाबायलांनांसिगोन बेटारिबो फैयाना बिसिना एसे गोथौ जायो थाबायनानै थांसै आस्ते आस्ते ओरै साइड साइडजों सोरबा सफैनानै आराम मोनबाय आं आयु ड्रेस चेन्ज खालामनानै गरमानो हालामोन ओरैबायदि दसे थानानै चेन्ज फैनोसै आं ओमफ्राय लायनांगौ मेंलायलायो नांगौआनो बिसोर गाखोनाय आथिंबाजिबो थांनो बालायलायो जा मोजां बार नाङो ओमफ्राय गाहायाव थांबाथाय दा खोमसि नुलायलायसै आरोना जोख्लोब जोख्लाबनो ओमफ्राय गोजौआव बानाय